फेरेंगा सार लाजिनाय मोनदों ना मोनाखै? जों खिन्थु मालायबा मालाय लाजिनायसो मोनबाय नोंनि सिगांनि बासनफोरखौ नायै नायैनो। মই সিধা সিধি এটা কথা কম আপোনাক, কিয়নো আউট অফ 40-32টাতো আমি জিকিমেই, 5টা বিপিএফে জিকিব, 3টা বিজেপিয়ে জিকিব। पुराना गामि सरलपारायाव कारेन्टआनो गैया, नोंनि बे लुंसुंथिं दासिमबो कारेन्टआनो गैया। जोंनि समस्तिफ्राव जोङो बहुत आगोलावनो कारेन्ट होजोब्बाय, किन्तु आसरित खोथाया जाहैबाय गाव सिफ जानानै गावनि समस्तियावनो दासिमबो कारेन्ट गैयै गामिफोर बिराद बिराद एरियाफोर दं। उल्टापानि, लाबायन'पुर, सरलपारा बिराद एरिया, बेवहाय कारेन्ट गैया। लंसुं बहुत गिदिर एरिया, बाहाय कारेन्ट गैया। खाम्फा बरगयारी सारा बुंनाय खोथाया सैथोआनो। दिनैसिमबो बे ओनसोलाव कारेन्टआनो गैया, कारेन्टनि समस्या बे जायगायाव। लामायाबो मोजां नङामोन, दा लामाखौ बानायगासिनो होननानै मिथिनो मोन्दों। दा जोंहा हाग्रामा महिलारिया पावाराव फैबाय हिसाबै आसा खालामो बिथाङा थाबैनो बे जायगायाव कारेन्टखौ बानायनानै हैगोन। पलिटिकेलनि लिडारफोरा थांनाय समफोराव बिसखौ होनानै गालांबाय रायजोफोरनि खर' मेलेमाव। दिनै भटनि रिजाल्टआव देरहानानै पार्टि जानायावबो गावजों गावनो गामि ओनसोलाव रायजो राजाफ्रा बुलाय सोलाय, नांलाय खमलाय। खुसिजोंनो माबायदि नै थिनालियावहाय दखान मोननै खामहोबाय आरोना, नै एथम बमा गावनानै खामबायनो नै आद्रिनो नै दखानदाराबो जिरायना दंगासिनो दं। नै भटआव देरहानानै रंजानाय स्टाइला नैबे मोजां रायजोफोर दे, नैबेबायदि रंजा, आराम फोथाराव ज' थानानै रंजानांगौ। नैबेफोरबायदि मानसिफोरनि न'आव बम गावहैनाङा, सिथ्ला गेजेराव बम गारदाव हरनाङा। सिगांनि बै पिपल दोलोआ खालामनाय बायदि, बिथांमोना खालामनाय बायदि माबा नांगोल बुद्रुलि खालामनाङा आरो। जोंहाथ' ट्रेक्टरखौसो बुद्रुनांगौमोन, बुद्रुयोबा बेफोरबायदि खालामनाङा आरोखि। थाइसे थाइनैजों मोना ट्रेक्टरखौबो, लाख थाखा लायो। जोंना नांगोला दाम खमखाय बिथांमोना खालामदोंमोन, खिन्थु बेनि पापनि साजाखौ बिथांमोना मोनदों। जोंना बिदि खालामनाङा। पाप जानायखौनो जोंना बिपिएफ दोलोनि साफ्रोम फेमिलिफोरा, साफ्रोम बिपिएफनि मानसिफोरा बेफोरबायदि अयनाय अयथासारखौ खालामनाङा। जेसेबां असैथो खालामो इसेबांनो गोजौनिया नायनानै थायो, सानसेबाबो बिथांखौ गाख्लायथारगोन आरो। दा नै एग्जाम्पल हिसाबै जोंना इउपिपिएलनि सरकारा दिनै 5 बोसोरखौनो मोजाङै सान्थि भाबै सालायनो हायाखिसै। बेजों रायजालाय, बेजों बखिजालाय, बेजों माबा बुंजालाय, बेबायदि जायो आरो। ओंखायनो जोङो मालाबाबो पापखौ लानो नाङा, अरायबो सैथोजों थांनांगौ। जोंहा हाग्रामा महिलारि सारखौ बोसोर बोसोर सिङाव दोनबाय थानांगौ, आरो माखासे खना खनला मावजायै खामानिफोरखौ मावफुंनांगौ, फुरा डेभेलप खालामनांगौ। नंगौना नङा रायजोफोर? भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो शेयार खालामना हो आरो कमेन्ट खालाम।